गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन जासिहरफिननाय जाबाय। दाखालिनिफ्राय जिहेतु munmun ब्रह्मआ जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों बिनि सायावहाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोरनि सायाव दिनै एफआइआर खौ होनाय जादों। मानो थाखाय होनाय जादों जिहेतु munmunखौ जेरैबायदि राव बाहायनांगौ फेन खान्दा गाननाय बा बायदि रोखोमनि गाननायखौ बाथ्राखौ बुंदों। हयतोबा बियो बे समाव बर'सो जानाय नंलामोनदां बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो बायदिसिना आरो बाथ्रा बुंलायनाय जादों। तो बेफोरनि सायावनो हयतोबा munmun ब्रह्मआ m.c.l.a बिपिएफनिफ्राय बिथाङा हजम खालामनो हायाखै जानो हागौ। तो बिनि सायावनो दिनैहाय जाय इउपिपिएलनि सोद्रोमा बिनि सायाव एफआइआर खौ होनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा दिनै एफआइआर खौबो होबाय। तो बिदिब्ला बिथांमोननि munmun ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों बिनि बाथ्राखौ एसे खोनासंनानै लानि। सुरक्षित गैया होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो आङो दिनै क'क्राझार सदर थानायाव आङो एफआइआर बिजिरगोरानि सायाव आं एफआइआर होनो फैदों जाहाथे भबिष्यताव बे बिजिरगोराबादि इउपिपिएलनि विभिन्न पदवीधारी व्यक्तिफ्रा कुनु आइजो माहारिनि सायाव बेबायदि अशालीन मन्तब्य आरो गाज्रि बेबहार जाहाथे आखु देखायनो दाहाथों, आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर दाहोथों, बेनि थाखाय रैखाथि आइजोफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै आङो माबायाव सदर थानायाव फैनानै आं बिथांनि गेस्टआव केस होफैदों। इउपिपिएल दोलोनि सायाव कुनु आइजोफ्रा सुरक्षित नङा बेखौनो आं बुंनो सानदों। दिनै बिटिसिनि गासैबो रायजो राजा लोगोसे आइजो माहारिया सांग्रां जाबाय। प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराव बयनिख्रुइ बांसिन थगायजादों होनबा आइजो माहारिया थगायजादों। साफ्रोमबो आइजोनि न'खराव थांनानै साफ्रोमबो बिमानि न'खराव थांनानै बिसोरो होनदोंमोन जे नोंथांमोनहा साबसे फिसा दङ, साफ्रोमबो फिसाखौ साख्रि होनाय जागोन होननानै आइजो माहारिखौ प्रलबित खालामदोंमोन। दिनै आइजोफोरखौ थगायदों। बिथांमोनहा बुंदोंमोन साफ्रोमबो आइजो ग्रुपनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 टाकानिफ्राय आरो उननि दिनाव 2 लाख टाका होगोन होननानै बिथांमोनहा महिलाफोरखौ प्रलबित खालामदोंमन। दिनै बाहायबो महिलाफोरखौ थगायदों। गतिके आरो दिनै जों नुनो मोनदों जे ससियेल मिडियानि खेत्रआवबो बिसोरो विभिन्न निउज पर्टेलनि जगेदिबो आइजो माहारिखौ सासे सन्मानित सासे आइजो माहारिखौ बिसोरो बेबायदि गाज्रि भाषाजों होननानै सोंखारिनाया बेनो प्रमाण जायो जे बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव महिलाफ्रा सुरक्षित नङा। munmun ब्रह्मआ मोनसे बाथ्रा होनबावदों आइजो माहारि सुरक्षा होननायनि। आइजो माहारिया जों बर'ल' नङा, आइजो माहारिफोर दा आसामनि जेसेबां आइजो माहारिफोर दं मालाबाबो मा होनना बुङो प्रटेक्ट जानो हायाखै बा सुरक्षा जानो हायाखै। बिथाङा बुंबाय थादों जे जों आइजो माहारिया सुरक्षा गैया मा गैया। दिनै नंगौ सुरक्षा गैया। दिनै सोरबा इउपिपिएलआनो फै, सोरबा बिपिएफआनो फै, सोरबा कंग्रेसआनो फै, सोरबा माबायानो होन, बै समनिफ्रायनो जों आइजो माहारिफ्रा सुरक्षा जानो थाङाखै। आरो जाय हक मोनसे सुरक्षा जानो थाङिया जेब्ला एग्जाम्पलावहाय नैबे आमगुरि साइडआवहाय बिमा फिसा सानैबो सानसे समावहाय ना गुरनो फैदोंमोन। बर' आइजोखौ जर जबस्थि रेप खालामनानै बेखौबो हाथारनाय जादों बा बुथारनाय जादों। दा आरो दा बेफोरबायदिनो थांनाय बारावबो बे मोनसे फिसा एग्जाम्पल, बे समाव बिपिएफनि सरकार दंमोन। दा इउपिपिएलनि सरकार थानायावबो एग्जाम्पलाव मोननै एग्जाम्पल होदों आं, इउपिपिएलखौबो होगोन बिपिएफनिखौबो होनगोन। इउपिपिएलनि आमोलाव नैबे थांनाय जानुवारियाव मोनसे रेप केस जानानै थांदों। दिनै बेफोरबायदिनि केसा मा जानानै दङ? जानुवारि मासावहाय ओरैहाय भुटान बर्डार खाथियावहाय पिकनिक जानो थांनायावहाय सानैसो दुथां मानसिफ्रा हमना लाबोनानै जर जबस्थि प्राइभेटआवहाय टाच खालामनाय मानाय बेफोर बेसेबां सुरक्षा? मोननैबो हान्जायाव सुरक्षा गैया आइजो माहारिया। आं बेखिनिखौल' बाथ्राखौ बुंगोन। सुरक्षानि बाथ्रा बुंदों बिथाङा। सुरक्षा बिपिएफनि समावबो बै समाव जादों। पलिटिक्सआव नोंनि सरकार थानायावबो जागोन, नै दा इउपिपिएल सरकार थानायावबो जागोन। जों पलिटिक्सआ सोरबा बिपिएफ होन सोरबा इउपिपिएल होन, जों बेफोरखौ सुरक्षा होनाय बा नोजोर होजोबनो गासैखौबो हाया। बबेबा बिथिंजों इउपिपिएलनाबो बबेबा बिथिंजों गब्लंगोन, बिपिएफनाबो बबेबा बिथिंजों गब्लंगोन, बेफोरबायदि। तो जोङो बाथ्राखौ एसे
स्टाडि खालामनानै नायबावबा बैफोरबायदिखौ जों नुनो मोनो। सोरनि सरकाराव जों गोजोन सुरुक्साखौ मोनगोन? माबायदि सरकार फैयोबा जों सुरुक्साखौ मोनगोन? दिनैहाय UPPLआबो गोबां बाथ्रा बुंनानै थांदों, बिथांमोना साख्रि होगोन बेफोरखौबो होनो हायाखै। न'खर जों जाख्ल'नायखौ जों बन्द' खालामगोन होननानै बुङो, नाथाय बेफोरबो जाख्ल'नायखौ बन्द' खालामनो हायाखै, हानाय नङा। सोरबा कंग्रेसानो बावहाय सालाय, सोरबा BPFआनो सालाय, सोरबा BJP सालाय, सोरबा UPPL सालाय, गासिबो पलिटिक्सआवनो गासिबो दंजोबो आरोखि। दा आं साननैसोनि उनावहाय सासे कयेकजन दैदेनगिरिनावहाय मोननैसो खोथाखौ सोंगोन, आं सोंनो लुबैबाय थादों आरोखि। माखासे बाथ्राखौ फंनैसो मोननैसो पइन्टखौ लानानै पलिटिक्सनि दैदेनगिरिफोरनावनो सोंगोन, UPPLनावबो सोंगोन, BPFनावबो सोंगोन आं। प्रमद बर'खौ लोगो मोनोबा गोबां कुइसन जागोन बेनियावहाय, जाथारि जाय कुइसनखौ सोंथावनाङा बेफोर कुइसनखौ सोंनाय जागोन। थ' भिडिअखौ आं बेखिनिखौनो लाबोदोंमोन, आं बारा गोलावबो खालामनो सानाखै। बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।